हाय लोगोफोर नोंथांमोना माबोरै दं हरिसिंगायाव नै मिटिंआव थांनो ओंखारदों देलायखांबाय गारियानो फैयाखै दाबो गुवाहाटि सारियालि गोजानाव थांनो नागिरदों लिपस्टिकआ रानखांजोब्बायनो Pindu, tolong selam nai jirainya. Ansai Narjari, hai abo, hai. Aris Production, hai abo, hai. Horisingaयाव थांनो ओंखारदों पुर्न बर' मा खालामजाबो आं हरिसिंगायाव थांनो ओंखारदों मिटिंआव गारियानो सफैयाखै गारि फैयाबाथ' थांनाय जानाय नङा मिथिंगा बसुमतारी हेल' आब' खुलुमबाय मुजु खामलाखौ खालामनाय आंनो खुलुमनाय थाबाय गामियारि अफिसियेल मा ओंख्रि जाखो आब' ओंख्रिया जोंहा बान्दा कबिजों आलु एवनाय ओमफ्राय मा होनो ना गोरान बाथोनमोन दिनै हा किलो अ बेखौनोथ' नागिरदों दानि मासेयाव खारदोलै ड्रागन लाभार गेमिं मा सोलिदों आब' अ आङो मिटिंआव थांनो ओंखारदों मा देंखो मुसेनि कम्पिटिसन दङ नामा होनदों हरिसिंगायावहा एबसुनि प्रेसिडेन्टआ जोंनि आनसलिकनिया खिन्थाहरदोंमोन आरो 12टा बाजियावहा थांनो हागोन गारि थांगोन होनना गारि मोनफैयाखै ओंखायनो एसे लाइभ फैनो होनना मंगलसिं गयारि हाय आब' मा ओंख्रि जाखो ओंख्रिखौ खोन्थाखांबायमोन सानखां बसुमतारी मा खौरां लाबोलायखो बाजै हरिसिंगायाव थांनो ओंखारदो बेनिखायनो उदय बसुमतारी मानि मिटिंआबो कम्पिटिसन दङनो देंखो मोसानाय थामनि आरेस प्रडाक्सन मा खालामदो नै जिरायना दं पुर्न बर' मा खबराबो मोजाङानो खबरा दा दसे मोनाखै दाबो सनजय बसुमतारी हेल' बाजै मानो थांदो अ ओरैनो मेथाइ खननो लिंहरदो फन फैना होलाय बे मबाइला गंसेल'ना सनजय बर' गोदोना मालै गोदाना माला हगारगोन अ गोदाना ना गोदानखौ हगारगोन र' मैना एस हाय हाय बड' टेक्सनिकेल हेल' बाजै हेल' अनसाय नार्जारि मा खबराबो मोजाङानो फंबाय बिरखां बसुमतारी हाय आब' हाय दिस्टार्ब मानसिफोरा आं लाइभआव फैनायावसो नै फन फैबाय थादो हरेन बर' बहा दङ बाजै न'आवनो दङ सानसुलि बिराद मोजां गाराङा नोंना ना बे गाराङा नोंना थेंक इउ गामियारि अफिसियेल सोर सोर दं आब' देखायलाय एसे जोंहाखो नायनो ओइ बिबनां ओमफ्राय नै आइ बाबुखौ बादो बाबुआ उन्दुदो ओंखारखाबाय बाबुआबो ओमफ्राय नै जोंहानि बिनानाव फैना दङ आलासि जानो ओमफ्राय बेवाइया जोंहा बेवहाय गेदेरफोरासो ओंखाम संबाय दङ नैयाव हरावहा माबायो नै बियो जोंहानि इसिं थांनाय माबायावबो खोन्थिदोंमोन आङो ओमफ्राय बेयो बाथौ बेयो बाख्रि ओमफ्राय आं नैयावसो थायो बायलाला बेयावसो थायो गिजि जि न'आवसो थायो नै आलाय सिलायसो गिजियावसो थायो गिजि बायला जिलायावसो ओरैनो जिरायना दंथ'यो गारि सफैयाखैनो
सन्जय बसुमतारी आब' गुमैयालाय गुमैया माबायावसो दङ मा होनो अरुणाचलावसो दङ खोनायाखै माथो गोराथार सन्जिब मुसाहारि बाजैया समायनाखा गोदो एसे समायनायमोन दा समायना नंला नानिखा जाजोब्बाय मोखाङा मेंख्रां ख्रां जाजोब्बाय अमा बायदि जाबाय आरो मानसियाबो बिराद जायोना अमा बायदि ओमफ्राय सानखां बसुमतारी बाजै नों माहानिमोनलाय आङो बाक्सानिमोन ओमफ्राय बाक्सा डिस्ट्रिक्टनि ओमफ्राय माबायाव हाबा जादों दरंआवहा दरं डिस्ट्रिक्टआव है हाया मामोन गुवाहाटि सारियालिखौसो खननो होलायगोन दाना मिटिङाव थांबा सोर सोर हरिसिंगानि आंनि साबसक्राइबार लोगोफोर दङ दा लोगो मोनसिगोन पुर्न बर' आब' मेथाइ खनबा हर दे सल'खौ हर दे जागोन मंगलसिं गयारि आब' दासान्दि गोदान मेथाइ मानो हगाराखै मेथाइखौथ' सुजुदो सुजुनाया ओमफ्राय ओइ दामग्राया एगजाम जाबाय दङ बिनि थाखायनो हगाराखै आरो आं टाइमबो मोनाखैना जोंलाव बर' आब' नों बहानि आरो गुमैया मा खालामो दा आङो दरं डिस्ट्रिक्ट माबानि सियालमारि बेयाव हाबा जादों बाक्सा डिस्ट्रिक्टनिमोन गुमैया कम्पानियावसो खामानि मावो रलिं कम्पानियाव आं अंगनबादियावहा मास्टारनि मावो एसेन सोरजिलु खौरां मा ओंख्रि जाखो बाजै बान्दा कबिजों आलु एवनाय ना गोरान बाथोनमोन बिलाहिजों उदय बसुमतारी मोजांथारलै नोंना बिनानावा मा मुं बिनानावा बोसोराव नारिखा जाहांबाय बेबो बिनिया मन्जु रामसियारि बिनानावनि नामा जनि बसुमतारी बाजै मिस मायाव दं न'आवनो दङ भेटकिं हाय प्रबिता बसुमतारी मा ओंख्रि आगै जोंहा बान्दा कबिजों आलु एवनायसोमोन जनि बसुमतारी बाजै मिस नोंखौ दाबो साइज नुथारोलै आं नंगौ नामा मोथाङाव नुबा या बुस्राव स्राव नायनायखा गोनांसिन मबाइलाव एसे साफा फैयो आरोना रामसियारि एन्टारटेनमेन्ट मा खालामदों आब' मिथिङाव थांनो ओंखारना जिरायना दं गारि नेबाय दङ गारिया सफैयाखै बा बाजै मिसआ जनि बसुमतारी आंखौ केयार खालामथारालै माथो केयार खालामोब्रा गासैखौबो आंनि जेसेबां साबसक्राइबार दङ आंनि भिडिअ नायगिरिफोर दं गासैखौबो गोसो गोरबोजों गोदान बोसोरनि आंनि अननाय आरो खुलुमनाय जासिहरबाय गासैखौबो केयार खालामो मानो खालामा जानो रुपेन अफिसियेल हाय आब' सना मा खबर मोजाङानो दा दसे आंनियाथ' सानफ्रोमबो मोजाङानो जायो बाबुआ लोमजाब्लासो खर'आ गुदुं जायो खर' गरम जायो गोदो सोरबा सोरबा बुङो आरोना फेसबुकफोरावहा कमेन्ट होयो मेन्टेलसो नामालै होनना आंखौ एसे मेन्टेलानो आङो मानसिया अनजालु बसुमतारी खबरा माबोरै दं आब' सना मोजाङानो फंबाय मोजांथ' रुपेन अफिसियेल गुवाहाटि सारियालिखौ मार मोजां मोनखादों आं आब' सना थेंक इउ जन लिजा ब्लग्स मेडाम मोजां ना मोजाङानो दा दसे मोजांथ' नालागुरि AWC नाइस थेंक इउ जनि बसुमतारी बाजै मिस बिगेस्ट फेन अफ दा इउआर्स रियेलि थेंक इउ धनि बर' ओंखाम जाबाय नामा आब' जाखांबाय जाखांनानैसो ओंखारनानै रेडि जाना दङ मिटिङाव थांनो रन्जित FF गेमिं आबैया समायनाथारलै थेंक इउ
बबे थांखोथाय खारलांबाय माथो एल' गेमार इन्डिया LOL मा ओंख्रि मेडाम जोंहा माबासो मा होनो बान्दा कबिजों आलु एवनायमोन बुहुम रामसियारि एन्टारटेनमेन्ट आब'आ आंखौ सिनायदोंना सिनायाखै आब' दाखालि बर' बाजाराव नों गुवाहाटि सारियालि मेथाइ खननायखौ आपल'ड होनाया आंनो सिनायदों आं शेयार खालामदोंमोन ना बे मेथाइ माबानायखौ इउटुबनिखौ बुहुम रामसियारि एन्टारटेनमेन्ट सिनायदों फन फैलायबाय